हेलो लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि गोदान आपडेट लानानै फैलायबाय। नोंथांमोना बे थाम्बनेल टाइटेल नुनानैनो मिथिखादों जानो हागौ आं मा भिडिअनि गोदान आपडेट लानानै फैदों। लोगोफोर, नोंथांमोना नैबे आंनि बर' इउटुब चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालां आरो भिडिअखौबो लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो। आं बेफोरबायदि गोदान भिडिअफोरनि आपडेट लानानै फैबाय थायो। नोंथांमोनाव बेफोरबायदि गोदान भिडिअनि आपडेट होनो दङब्ला नोंथांमोना आंखौ कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो हागोन आरो नैबे भिडिअनि डिस्क्रिप्शनाव आंनि वाट्सएप ग्रुपनि लिंकखौ होनानै दोनदों। नोंथांमोना वाट्सएप ग्रुपआव थाबैनो जइन जानो हागोन। साल्टे फिल्म प्रडाक्शन आरो हिरा फिल्म प्रडाक्शननि बेनारजों दिहुनजानाय 2023 आरो 2024 मायथाइयाव फैनो गोनां अख्रां गंसे गोदान बड' सुसिल बर' फिल्म। बिथांमोना बे भिडिअखौ दिनै 24 एप्रिल 2023 मायथाइयाव बिथांमोना बे शुटिंखौ स्टार्ट खालामबाय। बिथांमोननि बे भिडिअखौ बेखेवनानै गालाङो BCAAनि आफादगिरि फुंखा महिलारि। बे भिडिअआव गुबैयै आर्टिस्ट महरै दङ बिबि गयारि, पुजा मुसाहारि, प्रबिन मैथा बर', रैसु बर', दिनेश रामसियारि, कृष्णा बसुमतारि, दांखो लोदो, मिजिं नार्जारि, पेटारसन ब्रह्म, बेरस्रि आरो जुमब्रा। लोगोफोर, नोंथांमोना बिथांमोननि नैबे भिडिअखौ नायनो थाखाय बयबो एक्साइटेड जानानै थाथ'दो आरो बे भिडिअआ जोबोरैनो मोजां जागोन। जेब्ला बिथांमोननि बे भिडिअखौ बिथांमोना जेब्ला टिजार आपल'ड खालामगोन अब्ला नोंथांमोननि गेजेराव आरोबाव खनसे आपडेट खालामनानै होफिनगोन। लोगोफोर, बिथांमोननि बे भिडिअनि माबाफोर आपडेट मोनोब्ला नोंथांमोननि गेजेराव थाबैनो आं बिथांमोननि बे भिडिअखौ आपडेट खालामनानै होफिनगोन। बेनिखायनो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौल' क्लिक खालामनानै लाखि। जेब्ला बिथांमोना माबाफोर आपडेट होयो अब्ला नोंथांमोननि गेजेराव थाबैनो होनो हानाय बायदि नैबे भिडिअखौ लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै गालांदो। गोजोननाय मोनगोन लोगोफोर बिथांमोननि भिडिअखौ नायनानै लादो। मैखोम रल लालांगोन बिथांखौ सिनायथि लानो थाखाय खावलायबाय आरो गांसे आर'नाइजों बरायनाय जाबाय। रजे बसुमतारि बिथाङा बे न' बिगोमाखाबो बिथांमोननि अननायावनो जायगा मोनदों। थेंकिउ होबाय बिथांनिसिम। आरो जोंहा बे दिनैनिफ्राय जागाय उपेन बसुमतारि बिथांखौबो गांसे आर'नाइजों फरायनो थाखाय खावलायदों। गोजोननाय थाबाय। बिथांमोननि अननायावनो जोंनि सिनेमा जाफुंहोनानै मिजिंथिबाय। जोबनायाव प्रडिउसार बिथांमोननिसिमबो साबायखर थाबाय। साल्टे फिल्म प्रडाक्शन चिरांनिफ्राय आरो हिरा फिल्म प्रडाक्शन बाक्सा, बिसोर मोननैजों ज' लोगो नांनानै बे सिनेमाखौ बानायनाय जादों। गिबियाव जोंनि हाबाफारिया जोब्बाय। उननि हाबाफारियाव दिनैनि बे अपेनिं बेखेवनाय हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय आङो जोंनि बिसानिनो आफादगिरि बिथां फुंखा महिलारि सारखौ
दैदेनलांनो थाखाय आं खावलायबाय।